जेबर हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनैनि मोनसे आपडेट आपडेटआ जाहैबाय मा लोगोफोर कुनु मोनसे पलिटिकेलनि आपडेट नङा दिनैनि आपडेटआ जाहैबाय मा दाखालि बावै जों नुदों जोंनि आसामनि गोजौ आसामाव जायखौ जों आफार आसाम होनना बुङो आसाम हाबानि हि बाहागोआवहाय जायखौ जोङो शिबसागर होनना बुङो बेखौ आफार आसामाव हि बाहागो होननानै बुङो बिसोर सौसाराव बा हबोयो दा जिखियानो जाया मानो शिबसागरावहाय दिनै जों नुदों माने हठादै बावहाय दैबाना जादों आरो दैबानाया मिथिनो मोननाय बायदिब्ला एटलिस्ट आधा घन्टानि गेजेरावनो फुरा हिउज देरबोदों आरो जाय जायगायावहाय दैबानाफोर जादोंमोन बै दैबाना जानाय जायगायावहाय सिगाङाव बेफोरबायदिखौनो दैबाना जानायनि रेकर्ड गैयामोन बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों दा दिनै बे दैबानायाव गोबां सुबुंफोरनि न' बांखौ दिनै सिलिंखार खालामलांबाय गोबां माने जिब जुन्थु बेवहाय माने जोबस्रांबाय थैलांजोबबाय बावहाय गासै 80 जन मानसि सुबुंनि जिउ खहा जाबाय सोरबा दासिमबो मोननाय जायाखै होनना बुंदों हाब्रुआव फबसिननानै थाबाय गोबां काहानि दा बेवहाय जाय जायगायाव जादों बे जायगायाव दिनै फुरा बिथांमोना फुरा बुंनो थाङोबा 10 बोसोर बिसोर बेक जाखाबाय टटेलि 10 बोसोर बिसोर बे जायगायाव टटेलि बेक जाबाय रायजो राजा नोंथांमोना साननो हागौ माबोरै बाहाय 10 बोसोर गाहाम बेक जानो गोबां साननो हागौ बावहाय थाबाय सोरबा धोनि सोरबा मिडिल थाखोनि सोरबा गोरिब न'खरनि गोबां माने थाखोनि मानसिफोर बाहाय दं जायफोर माने गोरिब गुन्द्रा बिसोरनि थाखायनो बिराद गिदिर खहा जाबाय आरो जायफोर मिडिल थाखोनि बिथांमोननि थाखाय बिराद खहा जाबाय खारन न' बाङा बायजोबबाय बुखारलांजोबबाय आरो जे जायगायाव न' बांब्लाबो बे न' बाङाव दिनै हाब्रुफ्रानो नोङो एक मानि 1 फुटनि बारा 1.5 फुट 2.5 फुट गाहाम हाब्रुआ दिनै बे न' सिङाव फ्लोर सिङाव गासै फबफैजोबबाय अब्ला बे 1.5 फुट गाहाम नों 2 फुट गाहाम बे हाब्रुखौ नोङो दिनै जावखां गारफिननांगौआ सस्ता नंला आरो दिनै जावख'ना गारबाबो मिलायला नोंनि न'नि फ्लरजों बिनि बायह्रानि स्पेसजों खुनु मिलायला मानोना बायह्रानि स्पेसा गोजौ जाबाय अब्ला नों न'नि फ्लरखौ नों हाब्रुआव जावख'ना गारबाबो नोंनि सिथ्लाया गोजौसिन जाबाय न'नि फ्लरा नोंना गाहायसिन जाबाय बेबायदि गाहायसिन जानोसै दा बेबायदि अबस्था गोबां माने जायगायाव बेफोरबायदि थासारिया जोनोम जाबाय जायफ्रा दिनै मोजां दामि लेफ्ट टसपफोर दंमोन दामि माखासे बिथांमोननि संसार जानायाव गोनांथि जानायखौ जायफोर बुथुमदोंमोन दामि बुहुत एसेसरिसफोर नङा होमबा जों बुंनो थाङोबा बाहाय गोबां फ्रिजनो गद्रेजनो माबानो सोरनिबा डकुमेन्ट्सनो बुहुत माने बुंनानै फोजोबनो हाया मोनथिबायना रायजो नोंथांमोन दा बेफोरबायदि बिराद दुखु गोनां जाथाया दिनै जानानै थांबाय दिनै शिबसागराव जेरैबायदि दा बाना जादों फ्राय बुंनो थाङोबा आसामाव बेफोरबायदि बाना जाथ'वाखै गोदो जाबाय आरो बिनिफ्राय दासिम जाथ'वाखैमोन खिन्थु जाय आसामा दा थांनाय जे 19 जुलाइनिफ्राय जे माने फुरा जाबाय बे जानाया दिनै माने सोमोनांहोदों जाय बिथांमोनहा न' थिं सायाव दिनै गाखोनानै थानो बायद' जादों न'आ लोमजोबनानै जायफ्रा न'आ लोमजोबजाबाय बिफाङाव गाखोनानै गथ' गथायखौ लानानै बिफांनि सायावनो थानो बायद' जादों बेफोरबायदि थासारि सोरबा खिजुर बिफाङाव सोरबा माबा बिफाङाव आरो बै बिफाङाबो गुफिनलायनाय मानाय बुहुत थासारि जादों रायजो अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो दिनै मानसिफ्रानो दिनै बे जायगायाव ओरैबायदि मोनसे थासारिजों दिनै बिथांमोना भुगिनांबाय दा बिथांमोना 10 बोसोर बेक जाया मा दिनै बिसोर न' बां गोदान सोरजिफिनजोबनांगोन सरकाराथ' बिसोरनो न' बांखौथ' गासिखौबो लुफुंनानै होजोबनो हायाना बिसोरो साइज हिसाबै होगोन हयथ' सोरनोबा 2 लाख सम्पतिफोरखौ नायै होगोन सोरनोबा 2 लाख सोरनोबा 1 लाख सोरनोबा 3 लाख सोरनोबा बेफोरबायदि होनो हागौ बा बांसिन नों बेसेबां सोर होनो होनाय नङा नामा अब्ला नोंनि न'फ्रा एसे मोजां न' दंमोन बे न'फ्रा दिनै स्पइल जाजोब्बाय बुहुत लेथ्रा जाजोब्बाय नोंनि सय सम्पतिफोरानो गासिबो जोबस्रांजोबखाबाय मोसौ मोसा दाउ अमा गासिबो सिलिंखार जालांजोब्बाय स' बेफोरनि सम्पतिफोरा बेफोर मा जागोन दाना नोंहा बेखौ सोरजिफिननांगौ नोंहा बेखौ दाफिननांगौ न' बां लुफिननांगौ बुहुत बुस्थु नोंहा माने बुथुमफिननांगौ बाहाय नोङो 10 बोसोर बेक जाया आरो मा जानो बिराद माने जिउआव जुदि बिथांमोननि जिउआव दिनै बेफोरबायदि माने दुखु गोनां थासारिया लानानै फैबाय जुदि बे थासारिफ्रा जुदि नोंथांमोननि जायगायाव जानायमोनब्ला नोंनि न'खराव नोंनि सय सम्पति थांनायमोनब्ला नोंथांमोनहाबो मिथिगौमोन बिथांमोननि दुखुआव दिनै बिसोर बुंनो हाला बिसोर दादि बाहाय थांदों
आपार आसामाव दिनै शिबसागरावहाय जे गोबां मानसिफ्रा दिनै डनेसन हरदों वेल एन्ड गुड बिथांमोनखौबो जों साबायखर जासिनांगोन नाथाय बिथांमोननि थोजासे बिथांमोननो माखासे मदद होनो हाया मानोना बिथांमोनाबो गावसोरनि केपासिटि बायदिसो होदों आरो बिथांमोननि मदद होनायाबो बिथांमोननि थाखाय थोजासे नङा थेवब्लाबो जाय समाव बिथांमोननो होदों बिथांमोना बिराद मोनसे बिथांमोननि थाखाय हेल्पफुल जादों बिथांमोननि थाखाय ओंथि गोनां जादों बिथांमोननि थाखाय मिनिंफुल जादों खारन दिनै बिथांमोननो जानो संनो थाखाय बिथांमोनाव खुनु जायगा गैला बासन बर्थनफोर जायफोर गैला बिसोर बोरै संजागोन आरो बोरै जागोन लोंनो थाखाय दै गैया बिथांमोननो खल दैखर गासिबो दैयाव माबा फबजोब्बाय अब्ला बिथांमोननि थाखाय सुबिदाखौ मा जागोन बेवहाय बिथांमोना सोरबा दै माने हैबाय सोरबा जानो थाखाय सोरबा बिदिनो रेडिमेड मोनसे राइस लाना थांबाय सोरबा बुहुत माखासे पेकेट लान्च लाना बा पेकेट खालामना लाना थांबाय सोरबा बिदिनो रां रुफा होबाय सोरबा गानबा बिदिनो बासन बर्थनखौ होबाय सोरबा गेस टेंकि गेस जला बेफोरखौहाय सोरबा दान होबाय सोरबा बिसना सादोर सोरबा बिसना सोरबा बेडफोरखौ बायनानै होबाय सोरबा न' बां माने बानायनानै होनायनि खामानि लाबाय सोरबा माने बेफोरबायदिनो जायफोर गोसो गुवार मानसिफोर बिथांमोना दिनै माने गावनि एसे एनै फैसा थादोंब्लाबो बेखौनो जा हायो दान हरबाय सोरबा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गोबां दिनै फैसा हरबाय सोरबा 21 कौटि सोरबा 5 कौटि सोरबा 10 कौटि सोरबा 7 कौटि सोरबा 8 कौटि सोरबा 1 कौटि सोरबा 50 लाख सोरबा 30 लाख सोरबा 10,000 5,000 1,000 सिमबाबो दिनै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गोबां फैसा हरबाय आरो गोबां दिनै जोंनि भारतनि गोबां माखासे ससियेल इनफ्लुएन्सारफोर जायफोर कन्टेन्ट क्रिएटरफोर जाय गिदिर कन्टेन्ट क्रिएटरफोर बिथांमोना दिनै बे जायगायाव फैनानै गोबां बुस्थु दिनै दान होफैबाय गोबां बुस्थु अनसुंथाइफोर होफैबाय दा बिथांमोना माने बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर जासिगोन जे बिथांमोनहा दिनै बै जायगाखौ नुहुरनानै बिथांमोननि दुखुखौ बुजिनानै गावनि आखायाव जेरैखौ थाखा फैसा होनो हानाय गावसोरनि केपासिटि बायदि होफैबाय इसोराबो बिथांमोननि चेनेलखौ मोजाङै ग्रथ लाखिलांबाय थादों आरो बिथांमोननि देहा सोरखौ इसोरा नायथों दा दिनै बे मोनसे जाहैबाय मा नेचारेलि कालामिटि होननानै जायखौ जों बुङो बेजों जानाय जाथाय दा बेखौ जों खुनु बुंस'नो हाया मालानि समाव बबे समाव मा जागोन माबायदि फैगोन जों बेखौ जे बुंनो हाया रायजो बिथांमोन नाथाय बेफोरबायदि थासारिया मालाबा नोंनि जायगायावबो जानो हागौ मालाबा आंनि जायगायावबो जानो हागौ दा बेनिखायनो जोङो बेफोरबायदि थासारि समाव जोङो मदद होलायनाया जोंनि थाखाय जुदि जथेस्थ' जुदि नोंथांनाव जुदि एसे एनै दंजायोबा नों हरनो हागोन आरोखि आं नुदों जोंनि बर'नि गेजेरावबो एसे एनै गोबां माखासे कन्टेन्ट क्रिएटरफ्रा बै जायगायाव थांनानै बिथांमोननो माखासे दानफोर हरनाय अनसुंथाइफोर हैनाय आं बेखौ नुदों आरो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा साराबो बावहाय गासै 50 लाख ना बेसेबांबा दान होदों आरो बिथाङा खुदबैया गावनो बावहाय भिजिट खालामहैदों शिबसागराव थांनानै बिथाङा माखासे मेटेरियेल्सफोर लानानैबो थांदों बेवहाय राननो थाखाय थांदों दा बेफोरबायदिनो जों जुदि जोंनि आसामनि नोगोरारिफ्रा हिउमेनिटि ग्राउन्डआव खुनु जाथि धोरोम बोरोन बासिनाया लाबानो जों जुदि बयबो जुदि जोङो माने खौसेयै जुदि जों बे जायगायाव थांनानै जों जुदि कपारेट हैलायोब्ला बिथांमोनाबो गोसोखौ मोजां मोनगोन गोहो मोनगोन बिथांमोनाबो साहस मोनगोन थांनानै थाफिननायनि बिथांमोनाबो गोहो बोलोखौ मोनगोन बेनिखायनो आफार आसामाव जानाय जेरैखि दैबाना बिथांमोन बिनि थाखाय नोंथांमोना बयबो आर'ज गाबो आरो इसोरा बिथांमोनखौ गोग्गो देहायै लाखिलांनो हाथों बिथांमोननि जेनाखि सय सम्पति खहा जाबाय बेखौ सरकारा नायनानै बिथांमोननो जेरैबायदि हायाब्लाबो 90%सो सम्पतिफोरखौ जोङो बिथांमोननि गेजेराव गथायनानै होफिननो हायो आरो बिनि सुजुग सुबिदाखौ लायो आरो बैफोर जायफोर जायगायावहाय जाबाय बेवहाय साब सिखोन खालामनाय बिथांमोन सिबस्रांनाय बा माबा मोनसे बिथांमोननि थाखाय जेरैबायदि दा फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जों लोंनाय दै जों बेफोरनि सायाव इमिडियेट माने बिथांमोना जगार खालामनानै होयो आरो बै जायगायावहाय थाबैनो बिथांमोना लोंनाय दैनि थाखाय सुजुग सुबिदाखौ मोनो बेखौ सरकारा खालामना होयो बेखौ आं आरज गाबबाय आरो आफा इसोरा बिथांमोननि थाखाय गोग्गो देहा लाखिथों जाबाय नेचारेल खालामिटियावहाय आरो बेवहाय खुनु जों जाथि धोरोम बोरोन बासियालासिनो जों बयबो मदद होलायनांगोन मानोना बेफोरबायदि दै बानाया दिनै बावसो जादों गाबोन नोंनावबो जागोन जोंनावबो जागोन जोंनि ओनसोलाव जागोन जों बुंनो हाया जाया होननानै जों खुनु मालाबा बुंनो हाया बबेनि समाव बबेनि दैया माफोर जानानै फैयो जों बेखौ मिथिया आरोखि जों बेनिखायनो जायफोर बिथांमोना आफार आसामनि दै बानायावहाय दुखु खस्थ' सहायनांबाय बिथांमोनहा जेन' गोसोखौ गोरा लानानै दाथि लानानै गावनि जिउ खांनायावहाय आरो माने हान्थिलांनो लामा लाफिनो आरो बिथांमोनहा साहस जायो गोसोआवहाय आरो इसोरजों लोगोसे सरकाराबो बिथांमोननो माखासे नांगौखिनि सुजुग सुबिदाखौ होथों आं बेखिनि आसा मिजिं लानानै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों।